खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव पुलिसनि मान सन्मानखौ खोमादों सानै लम्पट पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला श्रीभूमि जिल्लानि जोबथेसालिनि पुलिस बेरेगावनो सासे देहा बेंगुरा आइजोखौ गावसोरनि क्वार्टाराव लांखोमानानै हानजायारि सिनाहारि खालामहैदों। नाथाय बे समावनो खौरां मोननाय लोगो लोगो जायगायाव थांनानै बे सानै लम्पट कनस्टेबलखौ हमनो हायो। हमनो मोननाय सानै कनस्टेबलखौ ब्रजेन कलिता आरो सासेखौ हरेश्वर कलिता होननानै सिनायथि होदों। जोबथेसालिनि पुलिस क्वार्टारावनो सासे देहायारि जेंना गोनां आइजोखौ सानै पुलिस कनस्टेबलआ हानजायारि सिनाहारि खालामनाय जाथाया रायजोनाङैनो मोनसे मुगैथाव आरो सोंखारिजाथाव थासारि सोमजिहोदों। दायो सानै लम्पट कनस्टेबलखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो आथिखालाव जोबथेसालिनि सिङावबो रैखाथि गैला नामा आइजो माहारिया? बे थारैनो मोनसे आथिखालाव गेदेर सोंथि आरो साननो गोनां जानानै फैदों। बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मखौ सोंखारिनायनि थाखाय अबर'नि नेहाथारि जन दासनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों मुसलपुर बियाब इउपिपिएलनि आइजोफ्रा। अबर'नि नेहाथारि जन दासआ जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै बुंनायनि सायाव आइजोफ्रा लामायाव ओंखारनानै गोख्रों खुद्रिसानाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। सोमावसारगिरि आइजोफोरा फोरमायथिनाय बादिब्ला जन दास मुंनि सासे दालालि सुबुङा जोंनि मुसलपुर ओनसोलाव इएम राकेश ब्रह्मआ जेबो खामानि मावाखै आरो भेटेनारि डिपार्टमेन्टआव जाखिनि मुवा बेसादफोर फैदों बेखौ गावनो जाख्ल'बाय थादों होननानै अजद दैखांदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बेबादि सोंखारिग्रा दालालि जन दासखौ जों सिनाया आरो बिथाङा बिसायख'थिया खाथि फैब्लाल' बबेनिफ्रायबा हरखाबै नुजाफैयो। बेजों लोगोसे बिथांनि हेंथायै थानायाव गांसे एजाहार होनो थाखायबो दाबि खालामदों मुसलपुर बियाब इउपिपिएलनि आइजोफ्रा। आलफा उदांनि कामान्डार रुप मौसुमखौ पुलिसआ हमबाय। तिनिसुकिया पुलिसआ हमनो हादों बे आलफा उदांनि कामान्डार रुप मौसुमखौ। मिथिनो हानाय बादिब्ला तिनिसुकिया जिल्लानि आसाम अरुणाचल सिमायाव मोनसे अपारेसन खालामनानै हमनो हायो रुप मौसुमखौ। रिपर्टनि बादिब्ला बिनिफ्राय पुलिसआ हाथियार आरो माखासे अजद गोनां फोरमान बिलाइफोरखौबो बोखांनो हायो। आलफानि कामान्डार रुप मौसुमखौ हमनो हानायनि उनावबो पुलिसआ आरो रैखाथि हान्जाया दासिम आसाम अरुणाचल सिमानि गोबां ओनसोलफ्राव गोख्रों अपारेसन खालामगासिनो दङ आरो बैफोर ओनसोलफ्राव दासिमहालागै हाइ एलार्ट फोसावदों होननानै खौरां मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि आलफा उदांनि कामान्डार रुप मौसुमआ बरदुमसा थानानि असि भास्कर कलिताखौ बुथारनायनि जाथायखौ दैदेनदोंमोन। बेनि अनगायैबो रुप मौसुमआ बुथारनाय लांखारनाय आलफा उदांनि माखासे आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। नगावआव मैया फुंनि 5:30 समाव गंसे दखानाव गिख्रंथाव अर खामदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला नगावनि जेल रड साखाथियाव थानाय सासे कासेम टेलर मुंनि सुबुंनि जि-जोम सुथाबग्रा दर्जि दखानाव खामदों बे अरा। जेराव बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव दखाननि गासै मुवा बेसादफोरजों लोगोसे आरो सासे आइजोआबो अरजों गोथाङै खामथारजादों। अराव थैनाय आइजोखौ अमरुन खातुन होननानै सिनायथिनो हादों। बे गिख्रंथाव अर खामनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा कारेन्टजों सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। जाथाय जानाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाखौ लेंहरदोंमोनब्लाबो नाथाय अरा गोबारै गोसारलानायनि जाहोनाव गासैबो खामनानै सेवहांगार जाखाबायमोन होननानै खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि लाल गणेशनि कान्टुराफा साखाथियाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अरा गंसे काट सिमेन्ट रड फानग्रा गलायाव खामदों जेराव बे गिख्रंथाव अरजों गंसे AA02599668 नम्बरनि टाटा सुमि गारि आरो गुबुन गंब्रै गारिफोराबो खामनानै सेवहांगार जानायनि खौरां मोननाय जादों। गुवाहाटी पुलिसआ IPL जुवा गेलेनायनि बेरेखायै सिग्रोमनायनि गेजेरजों दतलपारानि 3 जुवारिफोरखौ एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसआ गंसे गेरेजाव जुवा गेलेबाय थानाय समावनो हमनो हायो बे 3 जुवारिफोरखौ। हमजानाय जुवारिफोरखौ त्रिपांकर साहा, बिजय साहा आरो गुबुन सासेखौ दिपज्योति बर' होननानै सिनायथि होदों आरो बिसोरनिफ्राय मोननाय मबाइलाव IPLनि जुवाजों सोमोन्दो थानाय गोबां अनलाइन एप्सफोरखौबो मोनदोंमोन पुलिस बिफाना। हादोराव कभिड-19आ गोसारफिननायनि खौरां मोननाय जादों। जेराव बेखौ नोजोर होनानै सोरखारा नेमखान्थिफोर फोसावदों। हादोराव फिन लकडाउन जागोन नामा बेयो दायो मोनसे सुबुंफोरनि गोसोआव गोनो गोथो सोमजिहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला हंकं आरो सिंगापुरजों लोगोसे भारत हादोरावबो कभिड-19आ लासै गोसारनो हमदों। रिपर्टनि बादिब्ला मुम्बाइ, चेन्नाइजों लोगोसे अहमदाबाद आरो दिल्लीयाव कभिड केस मोननाय जादों। दासिम कभिडनि गोसारनायनि सिमाया खमब्लाबो बांलांनायनि इसारा होदों। मिथिनो हानाय बादिब्ला मुम्बाइआव दासिम गासै सा 95 सुबुंफोरनि देहायाव पजिटिभ केसफोर मोननाय जादों। थांनाय जानुवारि दाननिफ्राय दासिम गासै 105 केसफोर महाराष्ट्रआव मोननाय जादों आरो बेराफारसेथिं हंकंआव दासिमाव सा 50 सुबुंफोरा कभिडजों जिउ खहा जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। बरपेटा रड साखाथिनि जाखलिबिल फोथारनि फख्रियाव सिनायनो हायै सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हायो।
जायगानिनो सुबुङा हरनि समाव ना हमनो थांनाय समाव बे सिनायनो हायै सुबुंनि गोथै देहाखौ नुसनो। उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव थांनानै गोथैखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। नाथाय जायगानि सुबुंफोरा बे थैनाय सुबुंखौ बबेनि मा मुं आरो बिनि जेबो थं मिथिया होननानै सुलुङाव फोरमायदों। बांलादेशनि गेजेरारि सोरखारनि गाहाय महम्मद युनासआ बिबान एंगारनायनि थाखाय गेदेर थांखि लादों। महम्मद युनासआ बांलादेशनि बिबानखौ सामलायनो हानाय नंला होननानै गावनि बिबाननिफ्राय गोजानाव थानायनि थांखि लादों, जेराव बांलादेशनि इयुनआ गिख्रंथाव जानो हागौ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बांलादेशनि राजखान्थियारि दोलोनि गेजेराव गोरोबलायनाय गैया आरो बांलादेशनि गासैबो राजखान्थि दोलोफोरा महम्मद युनासखौ हेफाजाब होआब्ला बिथाङा गावनि बिबान एंगारगोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।